फैबाय लोगोफोर जों नै जों दा अबाव दंफैयो जोङो दा पाठसालायाव दंफैयो लोगोफोर नै जों दा पाठसाला दंफैयो पाठसाला टाउन दा जोङो पाठसाला टाउन गेजेराव दङ जों नैयाव इसिमाना सुसु होनो फैदों बिल्कुल चुप हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने फैदोंमोन दा नै सुसु होनखांनानै माबा बायो दा जोङो पाठसाला टाउनाव दङ दा पाठसाला टाउनखौ देखायलांसै जोङो माव फैदो दा नोंथांमोना नायलांबाय था जों माव फैदो एसे जोङो माने गारि सार्भिसिं खालामफैदो आदालाहानि दा नोंथांमोना नायलांबाय था जोङो पाठसाला टाउन गेजेराव दंफैयो नै नोंथांमोना नायनायजोंल' जाया नोंथांमोना साबस्क्राइबबो खालामनांगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दा जोङो नै गारि सार्भिसिंआव फैदो हाबलांनोसै सिङाव नै जों सिङाव हाबबोबाय लोगोफोर दा गारिखौ होबाय दा सार्भिसिं खालामसिगोन बिथांमोना दा रायलायखांबायबो सार्भिसिं खालामसिगोन दा नै जोंहा बिथाङा मावगासिनो दं दा नै बेखौ चेन्ज खालामबाय सेन काभारनि माबाखौ बिथाङा मबिल सोगासिनो दं मबिल चेन्ज खालामहांदो सार्भिसिंनि माने माबा गैया खामानि गैया गैनायालाय ओरैनो माबाखौ नायदो नै दा आरो कम्पिउटारजों नायलायबाय लेपटपजों इसे माना प्रब्लेम मोनदों माने लाइटनि इसे प्रब्लेम मोननायखाय माने नायदो आरो कम्पिउटारजोंना इसे चेक खालाम नायदो दा नुवाखै माबायदि नायो लोगोफोर बाइकफोरखौबो दा कम्पिउटारजों नायग्रा जालांजोब्बाय ओरैबायदि ट्रेन स्टेशन थांगासिनो दं पाठसाला ट्रेन स्टेशना बोजा थायो नोंथांमोनखौ खिन्थागासिनो दं सोरबाफोर नुफेराखैबा नोंथांमोना नायलांबाय दा आं दा एसे साखावगासिनो दं ट्रेन स्टेशनखौ मोनफैबाय ओइ जा खिन्थानो ओइ जा नै बेनो ट्रेन स्टेसना ओइखौ खिन्थिना हो इसोर नुवाखै सोरबा नुवाखै बेनो जों थांसै गुवाहाटियाव सिख्लाफोरा थांनि र' गुवाहाटियाव सासे गोसोनाय दंमोन लोगोआव थांसै शपिं हलाव थायोमोननो लेंहरदोंमोन बेनो पाठसाला ट्रेन स्टेसना र' खैथा ट्रेन दं नायनोसै जोङो लाखिनोसै बेयाव नायनो फैथारनाय जाबाय पाठसाला ट्रेन स्टेशन नै बिथांमोना ट्रेनखौ नेगासिनो दं फैथ'वाखै ओइ ट्रेन जा पाठसाला ट्रेन स्टेशन मोनफैबाय नेगासिनो दं मानसिफोरानो थांनो मोजां नुदों खिन्थु स्टेशनखौ बिराद मोजां नुदों लकेसनखौ बिराद मोजां नुदों नै दाथ' आरो बैसागु मोनफैनायजों दंफां लाइफांफोराबो बिराद समायसार होदों नै शुटिंफोर लानो हामदों बरिया गुवाहाटियाव सिख्लाफोर नायनो थांगासिनो दं जोङो दा नै दा दिनै लाजिबाय दा जोङो ट्रेन स्टेसनाव दङ पाठसालानि नै नोंथांमोना नायना ला जोङो हेलमेटबो लाखादों नै हेलमेट गाननानै जों गुवाहाटि थांगोन गुवाहाटि हेलमेट गाननानै What? Bro, what are you talking about, man? दा ट्रेना फैसिगोन नेगासिनो दं मानसिफोरा ओइ नैयाव दा जों नै दंफां सायायाव जना थानि स्टेशनाथ' एसे बारा फिसा नङा गेदेरानो स्टेशना ट्रेन गंसे दंखायोआनो नै बियो डाइरेक्ट नेपाल खारनो हानाय नेपाल खारगोन बायदि मोनदां आरो जनो थाखाय बरिया मोजां जायगा दं नै बाब नै सोरबा लाइन मारिगासिनो दं ट्रेना गोलावथारलै बा नै चेन्नाइ एक्सप्रेस आरो इयाव दै आखाइ सुनबो हागोन नैयाव गुंग्रायफोर गारबाथाय नै दै गयो इयाव अट'मेटिक नै दंफां सिङाव बरिया फटक साफाय जानो हामदों इयाव फटक साफाय जानोसै जोङो दा बरियानो नोंथांमोनाबो इयाव फैबाथाय पाठसाला ट्रेन स्टेसनाव फैबाथाय फटक साफाय जानो हागोन फटक साफाय जानो नामा जा फटक साफाय जाग्रोनि जों दा ट्रेना मोनफैसिगोन बारा गोबाव गैला नै ओजोंनिफ्राय फैगोन ट्रेना ओरै क'क्राझारनिफ्राय फैगोन ओरैहाय क'क्राझारनिफ्राय जों डाइरेक्ट ओरै गुवाहाटि ओइ गोजौआव गाखोनो नोंथांमोननो खोथिगासिनो दं र' आं लकेसनफोरखौ माबायदि दसे उनाव दा ट्रेना फैबाय दा फेम्फा सुगासिनो दं मोनफैबाय होननानै दा फेम्फा सुगासिनो दं गाख्रावगासिनो दं मोनफैबाय रेडि जाना थादो नोंथांमोना होननानै जोंखौ गाख्रावगासिनो दं जों दा थांनो ओंखारबाय ओइनो जोङो दा
ओइयाव नैयाव एसे लाखिगोन नालाय जोङो इ गोजौनिफ्राय नोंथांमोननो लकेसनखौ एसे खोन्थिहरनोसै नोंथांमोना नायलांबाय थानायसं ट्रेना मोनफैथारबाय लोगोफोर ट्रेना मोनफैथारबाय ओइनो नाहर नोंथांमोना ओइनो ट्रेना मोनफैथारबाय ओइनो दा स्टेसनाव लाखिगोन माल गारि ना मानसि गारि जोंबो सिनायथ'वाखै नै दा जों सायाव मोनफैबाय बिदि जों सायाव मोनफैबाय ओजा नै ओरै थांसिगोन गुवाहाटि बेखै थांगोन गुवाहाटि बेखै गुवाहाटि दा जोङो गोजौआव मोनफैबाय गोजौआव नोंथांमोननो लकेसनखौ खोन्थाना होबाय आङो बरियानो गोजौनिफ्राय लकेसनखौ खोन्थाना होबाय नोंथांमोना नायलांदो ट्रेना नै इहालागि मोनफैगोन ट्रेना नै खर'आ इहालागि मोनफैगोन माल गारिसो नामालै दा नै बिराद लासै खारदों माने जोंनि आसामाव प्राय ट्रेनफोरा लासैनो खारो बारा स्पिड खारा गोबांखौनो नुबाय ट्रेन खारनाय गोबांखौ नुबाय माने जर खारा लासैनो खारोनो जोंनि आसामाव बेलेग दिगफोराव एकदमबारे बिरफालांगोन आरो खाथियाव थानाय नङा फिं थाङो एकदमबारे सकाया जेरै बिरो इदि बिरो माने दावथुफोरा नै दा जों ट्रेननि सायाव दं वाव जों दा ट्रेननि सायाव दं नै ट्रेननि बिखुङा इदि ट्रेननि बिखुंखौ नायना ला नै थुङा गग्राया ओइनो सिगाङाव ओइ थुङा नांलायदोस' नै थुङा नांलायदो गोलावानो ट्रेनानो दा बेयाव लाखिसिगोन माल गारिसो मा दं चेक खालामना नायनि जों दा तालाखौ बुखावनो हागोन ना नायनि माथो इखिनियाव सिरि स्टारा इखिनियावसो जाबाय दं आधा खाजा जेन्टेलमेनखौ मिथियाखै बे समझ रहे हो दं स्टारा अफ खालामाखै दा माल गारि मा दं नायनि र' जोङो खुलिनानै सब मारि जुनायसो माथो हैद नोंथांमोना ट्रेननि साखाखौ सोरबा नुफेराखैबा नै ट्रेननि साखाखौ नायना ला सोरबा पाम होनोबा ट्रेननि साखायाव सोरबा पाम होनो हागोनबा आरो टायार सोयो टायार पाम होनो हागोन पामजोंसो खारो बियो पामजों नै इन्जिनखौ नायना ला नै बेयाव जबाय दानस'नोबो हायो अट'मेटिक माहेगा एं होनगासिनो दं इयाव गाख्रावग्रा मोनबो जासिगौ आं इयाव गाख्रावग्रा मोनबाथ' नांला आं ब्लग भिडिअ बानायला आं इयाव गाख्रावग्रा मोनबाय माहेबा अट'मेटिक एं होनबाय दं नोंथांमोना खोनासंनायनि इनि इयाव गाख्रावग्रा जानोसै आं रायलायलाङि र' इ अफिसा इयाव दं नै टिकेट काउन्टार इयाव टिकेट काउन्टार नैयाव पाठशाला शपिं हल दा शपिं हलाव हाबनोसै जोङो नै शपिं हल मोनफैबाय शपिं हल पाठशालानि थांगासिनो दं सायाव दा नै लोगोफोर जोङो दा पाठशालानि शपिं हलाव दङ जोङो गस्ला गांसे लाखांबाय लोगोजों आंजों दा जोङो थार्ड फ्ल'रनिफ्राय जोङो गस्ला लाना फैबाय जों गस्ला लानायखौ खोन्थियासै लोगोफोर माने एसे दाम खमनि नालाय दा नैबे गार्ल्सफोरनि सोरबाफोर गार्ल्सफोरा आंनि ब्लग भिडिअखौ नायोबाथाय नै बेयाव फैनानै लांफैनो हागोन जोङो दा नै बेयाव फैसाखौ पे खालामगासिनो दं जों माने फैसा होगासिनो दं नै नायना ला नोंथांमोना दा बेखिनियानो